गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअ जागायनायनि सिगां नोंथांमोननो बेखौनो मिथिहोग्रोनो सानदों। मैया बेलासि आरो दहाय फुंनि भिडिअआव गोबाङानो सोंहरदों जे आब' बा बिनानाव होननानै सोमोन्दो लाना नोङो गगा मोनदों नामा, गाराङा एसे आलादा खोनादों। औ, आं बेखौनो फोरमायनो सानदों। आङो दासान्दि लोमजानानै दङ, एसे गगाबो मोननानै दङ। बिनि सिगांथ' आङो साननै सानथामानो जाखाबायमोन भिडिअ हगारनो हायैया, आरो फिन मैयानिफ्रायसो आङो भिडिअखौ हगारफिननो हादों। जिहेतु आंनि लोमजानाया दासिमबो मोजाङै हामाखै एबा गगा मोननाया दासिमबो हामाखै, बिनि थाखायनो दिनैबो आंनि बुंलांनाया एसे थाबथा खोनानो हागौ। बिनि थाखाय साफ्रोमनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आरो जायफोरनाखि आंनियाव सोंथि खालामदोंमोन बिथांमोननि गासैनिखौबो रिप्लाइखौ आं हरजोबनो हायाखै, बिनि थाखायबो आङो निमाहा बिनाय थाबाय। अब्ला लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। सेथि खौराङाव दङ, आसाम बिधानसभा बिसायख'थि जाना थांखांनायनि उनावबो आसामाव फिन माखासे बियाबफोराव उफ्रा बिसायख'थि जानो थांफिनगासिनो। बिनि गेजेराव तामुलपुर आरो गसाइगाव बियाबफोरावबो आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिया खुंजागोन। नाथाय बे समाव खौरां मोननो हानाय बायदिब्ला तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव BPF दोलोआ बिजाथि फसंनाय नङा होननानै मोनसे सुलुंनि गेजेरजों मोनथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ खेंसालियै BJP दोलोखौ मदद खालामगोन होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हानाय बायदिब्ला तामुलपुर बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बारग' MLA एबा BJPनि गोख्रों दैदेनगिरि इमानुएल मुसाहारि बिथाङा जायखिजाया राजखान्थि दोलोनि बिजाथि एबा उदां बिजाथि जानानै गेलेगोन होनना मिथिनो हादों। मानोना जेननाय देरहानाया थाखायो, बेफोरो उननि बाथ्रा होनना रोखा खालामदों बारग' MLA इमानुएल मुसाहारि बिथाङा। दानिया नैथि खौराङाव फैदो। दिनै 2 आगस्ट अदेबानि सनिबार। दिनैनि सानखालि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि एबा आथिखालनि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामाव सानथामनि हाबाफारिजों दावबायफैदों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम BJP आफादगिरि भबेश कलिता बिथांमोना आसामनि बारग' गिबि मन्थ्रि एबा आथिखालनि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांखौ गुवाहाटीआव थानाय लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोननिफ्राय बरायना लाबोयो। दानिया फैबावदो, दैज्लां बोथोरनि जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव गोबां जायगायावनो दैबानाजों खहा जालांबाय आरो गोबां सुबुंफोरा जानो थानो थाखाय भुगिनो गोनां जाबाय। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि खयलामयला गामियावबो बावैसो हरखाब अखा हाबाय थानायनि जाउनाव दैबानाजों गोबांनि न'फोरा बुखार जालांनो गोनां जादों। बेफोर जेंनाखौ नुनानै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि रिया ब्रह्मआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दैबानाजों लोमसाव जानानै रिलिफ थानांनाय खैलामैलानि थागिबि सुबुंफोरनो आरबि फिल्म प्रडाक्शन टीमनिफ्राय दिनै अनसुंथाइ होफैयो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि रिया ब्रह्मआ। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। मैया 20 आगस्ट अदेबानि शुक्रबारखालि गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सोरखारा थांनाय 22 जुलाइखालि आसाम मिजोराम सिमना ओनसोलाव सोमजिनाय हिंसायारि जाथायाव मुंख्लं जानांनाय सा 6 आसाम पुलिसनि नखरनि सोद्रोमाफोरनो रायजो सोरखारा साख्रि थिसनथाइ होबाय। बे हिंसायारि जाथायाव मुंख्लं जानाय आसाम पुलिस सान्थ्रिफोरनि मोननो हाथाव सोलोंथाइ गोनां बिसि फिसाज्ला फिसाजोफोरनो रायजो सोरखारा साख्रि थिसनथाइ होनाय जादों। दानिया आरोबाव फैबावदो। थांनाय शुक्रबारखालि मानासनि बाथाबारि रेन्जनि नांजाबनाय बाक्सा जिल्लानि खराइबारियाव मोब्लिब सर्ट होनानै मानै मैदेर बुथारनाय जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिया। लोगोसे खौरांगिरिनि गेजेरजों मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि आफादगिरि कालीचरण नार्जारिया बुङोदि हाग्रानि मानै मैदेरखौ मोब्लिब सर्ट होना बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना गोख्रों दाबि खालामो। आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। आसामनि हजाइ जिल्लायाव मोनसे धोरोमारि फोरबोआव गिख्रंथाव जाथाय जादों। मोनथिनो मोननायाव धोरोमारि फोरबोनि प्रसाद जानानै सा 200निबो बांसिन सुबुंफोरनि देहानि थासारिया गाज्रि जानो हमदों आरो बिसोरो बेरामाव गोग्लैयो। खौरां मोननाय बायदिब्ला बेरामिफोरखौ खायसेखौ हजाइ देहा फाहामसालियाव आरो माखासेखौ नगाव देहा फाहामसालियाव थिसनना फाहामथाय होनाय जाबाय। मोनथिनो मोननायाव फुजानि प्रसाद जानायनि उनाव मोदोम दुंखावनाय आरो गोबानाय बायदि जेंनाया सोमजिनो हमदोंमोन, जायनि जाउनाव फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। गुबुन खौराङाव फैबावदो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनापुराव गोदानै लुफुंनाय बैसो जानायफोरनि न' बेखेवनानै होदों।
मख'नो नांगोन दि 3.5 कौटि रां बाहायनानै बे न'खौ लुफुंनाय जादोंमोन आरो बे गोदानै बेखेवनाय न'खौ न' गैजायै एबा बैसो जानाय सुबुंफोरखौ आश्रय होनायनि थाखाय लुफुंनाय जादों आरो मोनथिनो मोननायाव न' गैजायै एबा आलाय-सिलाय थानांनाय बैसो जानाय सुबुंफोरखौ गोदानै बेखेवनाय बे न'आवनो लाखिनाय जासिगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिन्थिहोदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। चिरां जिल्ला खुंग्रिं भिसिडिसिनि सिङाव थानाय दैसुंगुरि गामियाव गोबाव सम अखा हाबाय थानायनि जाउनाव दैबाना जानानै गोबां न'फ्रा खहा जादोंमोन, जायनि जाउनाव थानो जानो थाखाय न' बाङा मोजां थासारियाव गैयैलाय 20था न'खरफोरखौ दैसुंगुरि गामिनि गुदि फरायसालियाव रिलिफ दोनफैनो गोनां जादोंमोन। मख'नो नांगोनदि थांनाय 14 आगस्ट खालारखालि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दैसुंगुरि गामिनि दैबानाजों लोमसाव जानानै रिलिफ थानांनाय सुबुंफोरनो सानजौफुनि जानायनि थाखाय जगार खालामनानै होफैदों होनना मिन्थिनो हादों। बिनि उनाव एसटिसिनिफ्राय माइरं बस्थाथाम अनसुंथाइ होफैदों, नाथाय बियो थोजासे जायाखै होननानै रिलिफ इनचार्ज कृष्ण औवारिया फोरमायदों। गुबुन फारसेथिं दैसुंगुरि ओनसोलनि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला गुबुन गुबुन रिलिफफोराव सरकारा गोबां अनसुंथाइ हैदों, नाथाय दैसुंगुरियाव रावबो होफैयाखै होननानै खौरांगिरिनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों। बिनिखायनो दैसुंगुरि ओनसोलनि सुबुंफोरा एमएलए आरो इएमफोरा नायफैनानै अनसुंथाइ होफैनो थाखाय खावलायहरो। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा दिनै माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै खौरांगिरि मेल खुंफुंलाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटी नोगोराव सोलिबाय थानाय कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा कभिड-19नि भेक्सिननि गोनांथार हाबाफारि लादों, जेराव गोरलैयैनो कर'ना भेक्सिन लानो हानायनि थाखाय आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा दिनै हेल्पलाइन नम्बर बेखेवनानै होदों। नैबे होनाय 8929103776 हेल्पलाइन नम्बराव मिस कल खालामब्लानो कर'ना भेक्सिनखौ थुजानो हागोन होननानै मिन्थिहोदों। मख'नो गोनांदि आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा फैगौ 3 आगस्ट खालारसिमहालागै गुवाहाटी नोगोरनि गासै सुबुंफोरनो कर'ना भेक्सिनखौ थुहोजोबनाय जागोन होननानै फोरमायो। बेनिखायनो सावस्रि मन्थ्रि बिथाङा जायफोरा दासिमबो कर'ना भेक्सिन लाजायाखै बयखौबो कर'ना भेक्सिन लाजानो थाखाय खावलायदों। गुबुन फारसेथिं सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा गुवाहाटी नोगोराव थानाय शपिं मल, दखान गला, फालांगियारि बिथिंफोरखौ कर'ना भेक्सिन लाजाखांनायनि फोरमान बिलाइखौ आलायना दोननायजों लोगोसे गावबा गावनि गोदोनायाव आलायना लानोबो बिथोन होदों, नङाब्ला सोरखारा आयेननि साजा होनाय जागोन होननानैबो आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा हुमखि होबावो। दानिया फैबावदो। सासे बर' हिन्जावा 2 मुस्लिम हौवाफोरजों गाज्रि आखुनि थाखाय रुपहि राजाबिल गामियाव हमजादों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव 2 मुस्लिम हौवाफोरा सासे फिसाय गोनांखा बर' हिन्जावखौ बाइकजों लाबोनानै गाज्रि आखु खामानियाव नुनायनि थाखाय रुपहि राजाबिल गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै सालबारि पुलिसनो हमनानै हरो आरो मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावनि गामिया दुरामारि गामिनि दिपाली बर' होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मुस्लिम हौवाफोरनि गामिखौ हलंबारि गामिनि जयानुद्दिन आरो कामाल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।